हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर, थालिर फुल बियो बिराद मोजां लोगोफोर। आं दायो फांसे लांगोन। जों मोनसे न'खराव आर'जआव फैदों, मोनसे न'खराव आर'ज जादों। नै बिथांमोननि न'खराव बैयावनो लोगोफोर आर'ज जानाय जायगाया। गासिबो न' सिङाव दंजोबो, जों ओरै लामाजों एसे ओंखारबोदों लोगोफोर। नै थाइजौआबो फिथाइ दङ। फिथाइयाबो मोनहांबायानो, मोनहांबाय। नै बिथांमोननि न'खराव फैदों। नै जारौआ, जारौ नै मालाबा जानो फैगोनहाय दे। नै आंना लोगोआ जि थाइजौ जानो लुबैदों बाल बे साइसाव नायदावगासिनो दं, बादिंलायगासिनो दङ। गोमोन गोथां नुदोंनो। नै आयै हनै मेरला दंथारो, हनै गाहायावनोथार, खाबानो मोनो। मानो फैदों नों नोंसिनाव? फुजा होनो फैदों। आर'ज दंमोन ना? आर'ज दंमोन नालाय। लोगोफ्रा न' सिङाव दंजोबो, माखासे दङ, न' सिङाव दंजोबो। न'फ्रा मालाय मोजांथार। टाउनावनो लोगोफोर, माबायाव मा गामि होनदोंमोनलाय लोगो? मा गामिमोनथाय? देदसुं रड होनदों नामा? देदसुं गामि, क'क्राझार खोदोमथला खाथियावनो लोगोफोर। गेट बेयो। आं बहुद फसायबाय। नै बिफाङा नै फिसा फिसा फुलिबो दङ। बिफां फुलिखौ दायो लांनांगौ। आं फांनै लांगोन। नोंबो लांगोन ना? आरो नैबे माबा, नै बेखौ मा होनो? बेखौ मा होनोमोनलाय फुलखौ? हाजो फुल ना माबा होनो लोगोफोर। मोजांथार, बिराद मोजां। आंहाथ' मोजां मोनथारो। बायनो हायाना, बिराद दाम लायो। लांबावगोनसो आंबो दा लोगोफोरनि साइसथार। आं जि मोजां मोनबाय। आं बैसागुआव ना बेखौहाय खानायाव ओरैजाय होगोन, बेखौ लानानैहाय लांफैनांगौ बैसागुआव। नै बेबो जि मोजां। आं नुफेराखैमोन लोगोफोर। थालिर फुलनो, बेयो थालिर फुलनि बिबार आरो। नैबे बारहांदों दासो। मोजां नुथारदों आं। बिलाइआबो थालिर बादियानो। नै मोजांथार लोगोफोर। गेसाव बिफांबो दङ, गेटआव दङ आरो बिजौफ्रा। ओरै लामा हाबबोनाय, खोदोमथलानिफ्राय हाबबोनाय बेयो। खोदोमथला खाथियाव गेरेज दंना, ओरै साहाजाय। बे साहानि लामाजों ओरै फैनांगौ आरो। खाथियाव फैलाव दुब्लि दङ, पार्क खोलो खोलो। बैजों लामा थाबाय, बे लामाया माबा थांबाय डाइरेक्ट क'क्राझार मेडिकेल कलेज, केन्सार हस्पिटाल, बेयाव थांबाय आरो बे लामाया। माबा हालेवदों बेयो, माबाफोर गायसिगोन खोमा आरो। माबाफोर गायसिगोनदां बेयाव। गिदिरथार मालाय न'आ। लोगोआ माबा थिखादारबो आरो गावनो पार्लार दखानबो होयो खोदोमथलायावनो। नोंथांमोनहा खबर लानानै देलायफैनो हागोन। आर'ज लानो, बाथौ आर'ज लानो होननायलाय बिथांमोननि न'खराव फैदों। जोङो माबायावनो सफैदों, 9थासोआव सफैदों। दायो फुजा जोब्बाय, फुजा 12:30 जादों। बिदिनो बावनाय मानाय, बिदिनो बहुद टाइम लायो। आरो बयबो थाब ओंखारलायनो हायाना, टाइम लासै। मैथा फुल बियो, मैथा फुल। सरस्वती फुल होनो। सुमफ्राम बिफां। फुजाखौ एसे खोन्थानि नोंथांमोननो। फुजा होनाय जोब्बाय फुजाया। ओइ जारौ, ओरै फैलाय। बिफान फैलाय। खामखौबो आंनो बुनांदों लोगोफोर। खाम बुग्रायानो गैया दिनै। बेखौ एसे खोन्थाफैलाय। नों खोनायाखै? बैखौ मानो बावदों? बेखौ मानो बावदों?
बोराइ बाथौनि नामै बावदों बेखौहाय बोराइ बाथौनि नामै आरो नैबे मोनबाया जाहैबाय बा राजा मोनबा फाथालि होनानै बावदों नैबेयावहाय माबा मा होनो रां राशि मिथा हासिं बारि गंथाम होनो बेखौ सोरगो मैदो फाथाल होनो नामा बे आरो नैबेयाव सान्थि दङ बेयाव सान्थियाव होदों माइरं बिजौ जयै माइरं गरबा होदों आरो जाथ्रासि थुलुसि आरो माबा दुब्लि बिजौ मोनबा होदों आरो सान्थि बेयो दुना आरो बेयो जाहैबाय ओइ बाथौआवदि 9 जरा खुन्थिया गाया होनबा बे 9 जरानि गुरुजोनि नामै जरा फाथालि होदों आरो बाथौ गैथ'आ दे लोगोफोर बिस्रा थारमाने बाथौ गैयै खारना जाहैबाय बिस्रा न'आवहाय अदालगुरियाव बाथौआनो जोंनिनो बाथौ बिबार होयो बिथांमोनहा बोसोरनै बोसोरथाम जाफैबाय नामानो बेखायनो इसोरखौ बेयावनो बारान्दायावनो गाबज्रिनोसै होननानै बाथौ गैयाबाबो गाबज्रिनोसै होननानै गाबज्रिनाय जादों आरो बाथौ बानायलायासै जास्ट बिसोरो फारास थादों नालाय लोगोफोर आरो नै बेयाव अन होनाय नुदोंना नोंथांमोना अन माइरं गुन्दै अनजोंहाय बेखौ फोथारनानै लादों आरो अन गुन्दैजों फोथारदों 18 जरा बिबार जरा प्रसाद गय खिलि फाथै खिलि होयो आरो नै बे जाहैबाय नैबे 9 जरानि मान होनाय आरो बेयो 9 जरा गुरुजोफोरनो लाइजौ गांसेयाव गय फाथै प्रसाद फिथाइ सामथाइ होनानै बावनाय जाबाय इसोरखौ गुरुजोखौ मान होनाय जाबाय आरो बेयाव बिमा माइनावनि नामै गांसे लाइजौआव प्रसाद होबाय गय फाथै बिबार होबाय आरो नैबे जाहैबाय भान्डारि कुमारि होनो बेखौ फाथालि मोननैखौ भान्डारि कुमारि होनो नैबेखौ आरो बेखौ थालिर होदोंना लोगोफोर थालिर ससे बेयाव आगर बाथि थुनो थाखाय उसुबिदा ना लोगोफोर आगर बाथि थुनो थाखाय होनाय जादों बेयाव गोथार मैखुन आरो लोगोफोर बेयाव माखासे बावथाय मुवा दोननाय जादोंमोन बेयाव आगर बाथि दङ नारेंखल बिगुर दङ धुना बिबार बेनोसै लोगोफोर बिथांमोनहा भारासो थायो आंनिनो लोगो बिथांमोनहा भारा थायो नालाय दा बारान्दायावनो बिदिनो लाथ'नोसै होननानै लानाय जादों आरो नै लोगोफोर बाबुमोनहा ओंखाम जाबायमोन मालाय जाहोनाय न'खराव फैथ'वाखैनोदां मा ओंख्रि जोगोनार ओमफ्राय बुट अमा बेदर मैथा बाथोन मा जहल दालि जादों होनबा बाबु नाहरनाय मा ओंख्रि गोथावथार नामा जाबायना नोंसोर ना जाया दे थुख्रासे सारमोनहा आरज जोबनानै दसे जिरायदों सार बियो जोंनि बेवाइ आरजआव फैदोंना बेवाइ आरज जोब्बायना नै आब'मोना आरज जोबनानै रायज्लायगासिनो दङ लोगोफोर लोंनो नाङा दे लोंनो नाङा मोनथिबाय जौआ ना मानसिनि बिराद गाज्रि खहा खालामो लोंनो नाङा औ लोंनो नाङा खहा खालामो जौ जिनिसा गाज्रि लोगोफोर
न'खरनि फिसाजो आर'ज लानाय न'खरनि फिसाजो बिराद किउटथार बिरादनो हेलौ हेलौ होननाय सना हाय होननाय सना हाय रायलायदो एखे रायलायला आर'ज लानाय न'खरनि